Sentini belai kaisa salangma sijang haino sini dofani bukung barani kaisa bukuk jungno hanai kale kurjani horo samung sitra khaijaka moni bagai jeng khanawoi belai no jengmo khao dukho nangjak sini dofani borokno muti khaimani bagai tabuk jara khainai dusi borok jemon শাস্তি মানথং বরক যে আইনং মানি বরকনি শাস্তিনো जों नायनाय जों যত जोंनि सारा त्रिपुरानि लिडार्स नेशनेल लिडार्स जों जोंनि जनजाति लिडार्स जों যত फायजा कुजागा जों बंनि उक्लगो दङ जों सब समय बंनि उक्लगो दंनाय बरक एकदम सुस्थ बिचार माननायनि बागै जों मनायो सुस्थ बिचार मानथं जारा मते खायनारक শাস্তি करा শাস্তি मानथं जों जतनो डिमान्ड खायो दाबी खायो जों जतन लिडार्स जों नायो बरकनि जे जे अपराध खायमानि जे हामिया सित्रा तांमानि मुते हाय जीवनो मुते हाय नुगै तै कुबुनि बरकबा मुते हाय या प्रिताय रमथं बनि बागैनो जों बेलाय एकदम निन्दाबो खायो सेबो सेलेंबो मुते हाय घटनानो बेलाय निन्दा दिनिया बेपार मुते हाय जीवनो तांथं जों नायो हामबाय नील परिचय क्या रे गरे आं जनजाति मोर्चानि स्टेट प्रेसिडेंट विकास देबर्मा तैसिनि दङ बिनय देबर्मा नेशनल मेम्बार चिनि डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेंट चिनि जत मंडलनि प्रेसिडेंट चिनि पुरा स्टेट सारा त्रिपुरानि लिडार्स बुकुं बारानि जों बंनि उक्लगो दङ जों नायना फैयो बंनो जों नायना फैयो बंनि जे बिचार माननानि बरक मानना नांनाय जे दुसि खायनाय बिनि शास्ति नांनाय दाबुक खरक बुजक रमजाखा दाबुक जतै खोनामानि खरंनि रमजाखा ते बाकी दंख ओ बाकी नमन रमनानि चेष्टा खायदों जों दाबुक मनि परे जों थानाव थाङै जों मनि परबा जों दाबि जानाय जे दुसि रंनो दतिनो रमनानि बागै हामबाय सर हामबाय